हरनि 11टा बाजा आरो लामानि सेराव सासे सिख्ला गथ' प्राय 20 बोसोरनि जागोन आरो सासे सेंग्रा गथ' सानैनि मोदोमावबो जि गैया आरो बै सेंग्रा गथ'आ मानसिफोरखौ माने मददनि थाखाय गाबज्रिबाय दोङो हेल्प मी होननानै नाथाय रावबो मानसियाबो गारिखौ लाखियाखै आरो गोबां गारिफोरानो बिदिनो बारग'लांबाय थादो बिसोरखौ नायख्लेंनानै थांदो रावबो बिसोरखौ मा जादों मा जायाखै जेबो सोङाखैबो नाथाय दसे उनाव सासे स्कुटिदो फैनाय जेबो सिना जाना नङा नाथाय बै मानसिया बिसोरखौ नुनानै पुलिसखौ फन हरनायसै आरो दसे उनाव पुलिसफोर मोनफैनानै बिसोरखौ हस्पिटालाव लाना थांनायसै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै लोगोफोर दिनै जों रायलायगोन जोंनि इन्डियानि जोबोद दुखुनांथाव आरो गिथाव बाथाव मोनसे स्ट'रि आरो जि स्ट'रियानो जोंनि दिल्लीयाव जालांदोंमोन बे स्ट'रिनि बिखयनो जोङो डिटेल्सै मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था मानोना बे भिडिअनिफ्रायनो बा बे जाथायनिफ्रायनो जोंनि इन्डियानि सिस्टेमानो माने सोलायनो गोनां जालांदोंमोन ओरैबायदि गेदेर घटना जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै December 2012 आरो इखालि सानडेमोन गासैबो माने मोना टाइमाव बेरायनो थांनाय माबानो थांनाय मानोना दिल्ली सहरनि खोन्था थिग बिदिनो निर्भया होननाय सासे फिजिअथेरापि फरायबाय थानाय सिख्ला गथ' बेबो सानबाय खालि सानडेनि दिन बै समाव आमिर खाननि तालाश मुभि होननाय फिल्मा बै तालाश फिल्मा जोबोद हिट जादोंमोन आरो बेखौनो नायनो थांनो होननानै गावनि बयफ्रेन्डजों थांनो होननानै थिक थाक खालामबाय आरो बिसोरो सेकेन्ड श' माने बेलासेनि श'खौ नायनो होननानै बिसोरो ओंखारलांबाय आरो बै सिख्लानि बयफ्रेन्डनि मुङा जाबाय अबिन्द्र प्रताप जायनि न'आनो इउपिआवमोन बिसोरो बे सिनेमाखौ नायनो होननानै ओंखारलांबायमोन नाथाय बै समाव जोबोद माने हिट जादोंमोन नालाय बिसोर जोबोद भिरमोन बेयाव आरो बे भिरनि थाखाय बिसोरो टिकेट मोनासै आरो उनाव माने मोनानि श'आव ए लाइफ अफ पाइ होननाय मोनसे हलिउड मुभि बेखौ नायनो होननानै बिसोरो थिक थाक खालामबाय आरो खालामनानै बिदिनो बिसोरो बे फिल्मखौ नायनानै हरनि थिक 8:30 बाजियाव बिसोरो सिनेमा हलनिफ्राय ओंखारबोबाय नाथाय डिसेम्बरनि सम नोंथांमोना मिथिगौ माबोरै गोजांनाय आरो दिल्लीयाव खोब फैयो अट'फोर मोनदोंबाबो माने गोबां रां बिदो बिसोरो जि जायगायाव लागि थांनो गिदिर आरो बिनिखायनो बिसोरो गोबाव सम नेनानै गंसे अट' मोनबाय आरो बै अट'आ बिसोरो जि जायगा लागि थांनो गोनां बै जायगा लागि बे अट'आ थाङा ससे लामाल' थांगोन होननानै माने थिक थाक खालामनानै सानैबो बे अट'आव गाखोनानै ससे लामा थाङो आरो ससे लामा थांनायनि उनाव बेयाव बिसोरखौ अट'वालाया बोख्लायना होबाय लामा ससेयाव आरो बोख्लायना होनायनि उनाव बिसोरो प्राय 9:30 जादोंमोन टाइमा बै समाव बिसोरो गोबां अट' गोबां माने लिफ्ट नागिरबाय नाथाय रावखौबो मोनासै बिनि उनाव गंसे बास फैयो गुफुर बास ग्लासफोरा सब गोसोम गोजा आरो बै बासनि सिगांथाराव सासे उन्दै गथ' बा बैसोनि गथ' नङा 16-17 बोसोरनि गथ' खासेया बिसोरखौ बुंबाय बबेयाव थांनो बिसोरो बुंबाय द्वारका थांगोन होननानै बिदि बुंनायाव बे गथ'आ बुंबाय फाय जोंबो बिखैनो थांगोन नोंसोरो थांनो हागोन इयावनो होनना बिदि बुंनानै दरजाखौ खुलिना होनायसै बासनि आरो
बै सेंग्रा सिख्ला सानैबो नुबाय बासाव 6 जनसो मानसि जना दोङो बेनिखायनो बिसोर सानबाय जेबो सिन्ता गैया पेसेन्जार दोंखायो बिदि होननानै बिसोर गाखोबाय आरो गाखोनाय लोगो लोगो स्टार्ट जाबाय माने बै स्ट'रिनि आसोल काहिनिया गाखोनाय लोगो लोगो बिसोरो जहैबाय सिट मोनसेयाव आरो लोगो लोगो बै उन्दै गथ'आ बिसोरनाव बुंबाय जे 20 टाका करि होनांगोन नाथाय बे भाराया आसलते 10 टाकाल'मोन बिसोरबो सानबाय हरनि खोन्था 20 टाका करिनो होनायसै बिनि उनाव बिसोर टिकेट बिबाय आरो टिकेट बिनायाव बै गथ'आ बुंबाय मानि टिकेट नांगौ जेबो टिकेट नाङा ओरैनो फै आरो बे समाव एसे बिदिनो टिकेट हरैया माने स्वाभाबिकमोन सोरबा बासा टिकेट हरो सोरबा बासा हरा नाथाय बिनि उनाव जि साब्रै सेंग्राफोर जना दोङो बिसोरो माने बै सिख्लाखौ माने एदावनो स्टार्ट खालामबाय जेबो गाज्रि कमेन्ट्स बुंनानै जेबो माने बाथ्रा बुंनानै माने माबा नागिरबाय बिनि उनाव बै सेंग्रायाथ' नायबाय थानो हाया बेयो बिसोरजों माने उल्था नांलायफानायाव बै गथ'खौ माने उनखैजा बासनि उनथारखैजा लानानै थिगसे बुग्लिबाय बिखौ आरो बुग्लिनायाव उनाव सोरबा खासेया फैनानै बे गथ'नि खर'आव उनखैजा लहानि रडजों बुना होनाय आरो लोगो लोगो बै सेंग्राया बेयाव थैहाबनो थानाय दानिया बै सिख्लाखौ लाना थांबाय उनखैजा लाना थांनानै प्राय 2 घन्टा बासा खारगासिनो दोङो आरो बिसोरो माने गावसोरनि जेसां माने गोसोनि माबा सब बै सिख्लाजों खालामनायसै आरो लास्टाव मिथिनाय मथै डाक्टरा बुंनाय बायदिबा लहानि रड माने सोनानै होदोंमोन ओरैबायदि गाज्रि खामानि इखालि हराव जादोंमोन गोबां पुलिस थाना क्रसिं जालांदो गोबां पुलिसनि गारि बै गारिनि जिंखैजानो क्रसिं जालांदो नाथाय रावबो मिथिया बास सिङाव मा जाबायदि बासा खारगासिनो दङ लास्टाव बिसोरो जेब्ला बिसोरो सानबाय जे गोसोआ अहाबाय बै समाव बै सेंग्रा सिख्ला सानैखौबो गासै जिफोरखौ फुनानै सानैखौबो लामा जिङाव गारना हरनाय आरो बिसोरो सानदोंमोन मा आसलते सानैबो थैबाय होननानै नाथाय गोजांनायनि खोन्था बाहेराव बिसोरो जि जोम गैया गारा दसे उनाव जेब्ला बांसिन गोजांनाय स्टार्ट जाबाय अब्ला बै सेंग्राया एसे थर मोनो आरो थर मोननानै बियो मानसिफोरखौ माने मदद खालामनो थाखाय गाबज्रियो आरो गोबाव समनि उनाव सासे मानसिया बिसोरखौ नुनानै पुलिस स्टेशनाव फन खालामो आरो दसेनो पुलिस मोनफैयो बेयाव मोनफैनाय लोगो लोगो सानैखौबो लाना थाङो हस्पिटालाव आरो हस्पिटालाव एडमिट खालामनायनि उनाव बै बिमा बिफानो खबर हरो सेंग्रानिबो आरो सिख्लानिबो बिमा बिफानो न'खराव खबर हरबाय आरो बे खबरा लासै लासै मिडियायाव माने गोसारजोबनायनि उनाव दा पुलिसनि सायाव फैबाय गोबां प्रेसार मानोना इखालि ओरैबायदि मोनसे बिसोर बासाव गाखोनाय सिगां ओरैबायदिबो घटना जालांदोंमोन जेराव सासे खोब गोरिब मानसि मिस्ट्रि खामानि मावो बै मानसिया बै बासाव गाखोदोंमोन आरो बै सेंग्राफोरा जि खैजोन बेयाव बासाव दंमोन बै बासनि मानसिफोरा बिनि मबाइल फैसा गासैखौबो सेख'नानै बेखौबो बासनिफ्राय बोख्लायना गालाङो नाथाय बियो खाथियाव दसे उनाव पुलिस सानैसो मोनोमोन आरो बै पुलिसखौ जनायोमोन बाथ्राखौ जे ओरै थोरै घटना आंजों जादों नाथाय पुलिसफोरा जेबो ध्यानखौनो होआसै आरो बे बाथ्राखौ मिथिनानै जोंनि इन्डियानि जि सुबुंफोर बांसिन माने रागा जोंनायसै मानोना पुलिस जानानै सासे मानसिखौ हेल्प खालामाबा आरो बै समावनो जुदि बे पुलिसफोरा बै बासखौ उन होसोनायमोनबा बा सिगांनि पुलिस स्टेशनाव जनायनायमोनबा दिनै बै जाथाया जानाय नङामोन बिनि उनाव गोबां ट्रिटमेन्ट सालायबाय आरो पुलिसफोरनोबो बै सेंग्रायाबो एसे
माने सिरियासआनो थेवबो माने रायलायनो हायोमोन नाथाय बै सिख्लाया बिसोरा खुगाजों जेबोखौनो रायलायनो हायाखै जि बुंनो सानो बियो कागज पेन लानानै बेयाव लिरै लिरै खोन्थाबाय थादोंमोन आरो 24 घन्टानि भितराव बिसोरो गासैखौबो बेयाव 6 जन मानसिमोन आरो 6 जननिफ्राय सासे मानसिनि माने मुंखौ दोनखुमाना दोननायसै मानोना बै गथ'आ मात्र बै टाइमाव 17 इयार्सल' जानानै दंमोन मानोना बै जोंनि इन्डियानि संबिधान बा रुल्स हिसाबै जेब्लासिम 18 जाया अब्लासिम माने बिसोरखौ नाबालिग होननानै सानो आरो बिनिखायनो बिनि थाखाय जेबो केस जाया होननानै थेवबो बिखौ बिराद गेदेर केसाव इनभल्भ थानायनि थाखाय 3 बोसोर जेल होनायसै बिखौ आरो बाखि जि साब्बाखौबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनानै उनाव आदालतआ फासिनि माने अर्डार होदोंमोन नाथाय जेल सिङावनो बै बासनि जि ड्राइभार राम सिं होननाय बियो गावनो गाव सुइसाइड खालामनानै बै बासाव थैयोमोन जेलाव थैयोमोन आरो बाखि साब्रैया प्राय 8 बोसोर सम नांनायसै माने बै केस गेलेनानै माने फासि होनायालागि आरो बिसोरो माने सुप्रिम कर्टआव थांलाय एकदम जेसेबां माने आयेननि माबा दङ गासै माबायावबो बिसोर थांदोंमोन नाथाय बिसोरखौ जेरावबो राहा मोनासै बिसोरखौ बयबो बै फासिनि अर्डारखौ रावबो केन्सेल खालामासै आरो लास्टआव 20 मार्च 2020 फुंनि प्राय 5:30 बिसोरखौ फासि होनायसै खोनानाय मथेबा बै सिख्लानि जि माने देहानि सायावथ' गोबां अत्याचार आरो देहानि सिङावबो माने गोबां पार्टफोरखौ माने डेमेज खालामजोबदो बिसोरो बिराद माने गिथाव बाथाव अत्याचारनि बे मोनसे घटना आरो जायखौ जोंनि इन्डियायाव गासैबो लामायाव केन्डेल लाइट लगायनाय गोबां माने आन्दलन खालामनाय आरो दिल्लीयाव बिदिनो माने जिखालि केसनि तारिख थायो खालि गासैबो कर्ट मोखाङाव भिर नांनाय पुलिसफोरा उल्था माने जि जेनेरेल सुबुंफोरखौसो आरो उल्थाय होखारनाय दै सारलानाय बिदि माने गोबां केस जालांदो जायफोरा नोंथांमोना मिथिगोन पुराना भिडिअफोरखौ नुयोबाथाय नाथाय बे मोनसे जाथाया जोंनि इन्डियायाव बिराद गिथाव बाथाव माने जाथाय जादोंमोन आरो आं बेफोरो स्ट'रिखौ नोंथांमोनखौ गिथो होननानै बा नोंथांमोनखौ माबाथो होननानै आङो माने खोन्थिया नोंथांमोनाबो सब समावनो साबधानै थाथो होननानैसो आं बेफोरबायदि भिडिअखौ बानायो आरो बेफोरो एकदम रियेल स्ट'रि आं नोंथांमोनखौ जेबो सल'बाथा बा मानिबा बिजाबनिफ्राय बुंनाय बाथ्रा नङा जायखिजाया नोंथांमोनखौ बेखौनो खावलायहरो आङो जायफोरा आंनि भिडिअखौ गोदानै नायबाय दङ जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोनथों।